ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे गुसुं ब्लग भिडिअ लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गुसुं ब्लग भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दायो बे समाव आङो आंनि न'नि बारान्दायाव जिरायनानै दङ। बे न'फ्रा दाबो कमप्लिट जायाखै। ओमफ्राय दिनैहाय आंनि देहाया एसे मोजां मोननायखाय आङो मोनसे गुसुं ब्लग भिडिअ लानानै फैदों। गोबांथार उसुबिदायाव दंमोन, नाथाय दायो एसे मोजाङाव फैबाय आरोखि। आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो बे इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ। आंबो दायो एसे मोजांसिनाव फैबाय आरोखि। बे गुसुं ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों बे मोनसे खोथाखौनो दिनै आङो शेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय, गोबांथार आंनियाव कमेन्ट्सफोर फैनानै दंफैयोमोन। बे कमेन्ट्सनि सायावहाय भिडिअ खालामनो थाखाय रिक्वेस्ट खालामनायफोर मेल्ला दंमोन, नाथाय आङो आंनि उसुबिदा देहानि थाखाय आङो भिडिअ होनो हायाखिसै। अब्लाबो आङो नाजागोन बा आङो भिडिअ लाबोगोन। जेब्ला आंनि देहाया मोजां जागोन भिडिअ लाबोगोन आरोखि आं बिनि सायावहाय। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोखि। जायहा आंखौ मोजां मोनग्रा बा आंनि भिउवार्स बा आंनि साबस्क्राइबार्स बा आंनि जेसेबांनाखि JNOनि फेमिलि जेसेबांनाखिफोर दं आरोखि ना। आरो जाय बिथां कमेन्टारफोर बा कमेन्ट हरग्राफोर जायफ्रा आंनो कमेन्टखौ लिरनानै हरबाय, नोंथांमोननि कमेन्टखौ सियर थारैनो आङो भिडिअ लाबोगोन। नोंथांमोननि कमेन्टनि सायावहाय जेब्ला आंनि देहाया एसे साबसिनाव फैगोन, बेखौ आङो नोंथांमोननो खोथा हरबाय आरोखि। आरो दिनैबो आङो माखासे कमेन्टनि सायाव भिडिअ लाबोनो थाखाय आङो रेडि जादोंमोन, नाथाय खुब दुखुनि बाथ्रा अखा हाबाय। ओमफ्राय बिदिनो देहायाबो बारा थिग नङैखाय दोनथ'फिननांगौ जानानै फैदों आरोखि। आसा खालामो बे इसोरनि गेदेरथार अननायजों उन समावहाय नोंथांमोनजों लोगो मोनगोन आरो नोंथांमोननि कमेन्टनि सायाव भिडिअखौ आं गोख्रैनो लाबोनो नाजागोन। बे गुसुं भिडिअनि गेजेरजों बा बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौ आङो शेयार खालामबाय। हामबायसै अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। जेसेबां रायलायो एसेबां गारमाया गुजुनो ओंखारो मानो आरोखि ना, बेबायदि जादों। ओमफ्राय गगाबो बिराद मोनदों, हासेवनोल' नागिरो बेबायदि आरोखि। दायो आङो आंनि न'नि बारान्दायावनो दङ। न'आबो कमप्लिट जायाखै, जास्ट ओरैनो रं फुनलाबायनानै दोनदों। वालावथ' जेबो रं गैथ'खाया दाबो। बेफोरबायदि जानानै दं आरोखि नै दायो। हामबायसै, बे गुसुं भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, उननि समाव लोगो मोनगोन। आरो इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो गाहामैनो दोनथों। बे गुसुं भिडिअखौ बावनो दोनबाय। गोजोन्थों, बाय।